दायो नै फैदों आरोना लोगोफोर हेपि हलि गरम नायफैदों नै मा होनो एगजाम थाबाबो ओरैजा दं ओरै थांगोन एगजाम दङ जोंना आरोना ओमफ्राय आङो मेलायाव गाखोनो गियो ओमफ्राय दायो आं जिरायना दं लोगोफोर दङ बिराद गियो आरोना आं मेलायाव गाखोफेराखै आं दाबो खेमसेल' गाखोदों आङो मेलायाव गाखोनायफोरा नायि मालाबा आं गाखोनायालै मेलायाव गाखोस्लायस्लाय आङो मेथाइखौनो गेबा जाबावनोसै आं सिबुदांनो आसोलफोरा होख्लायगासिनो दङ गाखोनाया बोरै गाखोनो हादोंथाय बेनो मानसिफोर गाखोनाय नायनोसै आरोना आं सोर थाङो सोर फैयो नायहरनोसै आरोना आंनि जेबो माने गोसो जायालै मेलायाव गाखोनो मानो मिथिया आं माने गोसो बे बोरै गोसो जादों आं मिथिला बेहायबो आं गाखोबाय थादोंमोन दोनलाय आं गिबायसो मालाय गाखोबानो गिखायो आं नायनोबो हाया बेहाय हागोन आं गोसोआव नायलांबाय था लोगोफोर दिनै भिडिअ बिराद इन्टारेस्ट जागोन हेलौ दखानदार सिनायखायो आं खाथिनिनो बाखि जि मोनलांसिबाल ना खालि जि मोननायसो जागोन बे लोगोफोरनि सावमिना जाबाय जोंहा दायो जानोसै आरो ओमफ्राय थांसै लोगोफोरा नेगासिनो दङ मा आं नामखौ जि गायदों नोंसोरो सोरबा लोगो मोननानै फैसानि क्लाउन नांगौ बिदा बिदाफोरखौ आंथ' रावजोंबो रायलायखाया नालाय लोगोफोर खुगा नांगोन किसि गानो रोङा लागै ओमफ्राय सावमिन लाजोबनांगौ साजों नायदो बिनो मोजांखाय खिनाय जादोंमोनलै आंहा दा बांसिनसो जादों खिनाया इसिंसो जाखादोंमोन बारबेसिम जानो लुबैथारो सावमिन आं एसे बुथुदो ओमफ्राय रन आं जेराव थांना सावमिन मोनजाबानो जाबाय माजों थांगोन सावमिन जाना bukan yang lain dong. Mana kompak? Nama? Nama? Itu jangan muter deh. Lagi muter deh. Telepon apa nih? Just semoga. Saya sih jangan जों ओरैनो फ्रि जाबाय आरोना दखानाव जोंनो फ्रि होबाय आरोना नै बिराद मोजां दखाना होरो खोन्थार आं